हाय लोगोफोर खुलुमबाय गोदान भिडिअ बयखौ बरायनाय जाबाय। ओमफ्राय नै जोङो हाथायाव थांनो फैदों आरो ओमफ्राय आं लामायावसो गोसोखांनानै मा खालामनानै थाबायलांबावनो होननानै आं लामायावहाय ससेब्लाबो ब्लग खालामलांसै ससे देखायलांबाय थानोसै होननानै आङो भिडिअखौ लाबोनाय जालायबाय। ओमफ्राय नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्ट दं नायलांबाय थाबानो जाबाय। अखा हासोगारदों जोंनिथिंजाय। नोंस्रा दालां मोनलायलायबाय? नै जोंना दाख्लैहाय भिडिअ मोनसेयावहाय आङो दालांखौ देखायदोंमोन ना, दालाङा गालागालि खालामजाजोब्बायमोन। ओमफ्राय दायो दालांखौ फाहामफिनबाय आरो नै मटरबो खारा गारिबो खारा जों लागोजों मेंबाय? हाथायाव थांग्राफोर काजलगाव हाथायाव थांग्राफोर थाबाय अखाया सानसे नागारबा नङागोनहाय। हाजोल' हाजो हाइरड गार्डेन फैबाय जोंहा। सेसा फानि मोनबाय। मटर मोनो ना मोना दा? अखा हाबाबो जा गरम। अखा हागाबाय।
लोगोफोरजों काजलगाव सफैबाय। अखा हानानै जों सासे आबैनि दखानावहाय हाबनानै जिरायथ'बाय आरोना। अखा हाबाय मा खालामबावनो, बेरायथाव जालियाबो थांथावला फैथावला जाबाय नालाय बेयावनो दसे जिरायना रायज्लायनोसै नालाय रायज्लायबाय जों। अखा हागासिनो। ओमफ्राय दायो जोङो दिबिथलाव थांनो होनना मटर गाखोफिनबाय। जोंनि लोगोनि मटर बियो, आंनि लोगोनि फिसाजो बियो। जों थांबाय थानोसै बिदिबा दिबिथला, नायलांबाय थाबानो जाबाय दिबिथला ब्लगआ माबायदि। ब्लग अफिसा दिबिथला मोनफैबाय जोंहा। जोङो दायो थांसै होननानै ओंखारबोफिनबाय, खामाय जोबनायखाय फैबाय आरो। नै आंनि लोगोफ्रा मा मोनखोथाय आखायाव लालाबायबाय। ओमफ्राय लाजिना सासे उल्था मोखां जाबावोलै। थांफिननोसै जों लोगोफोर बिदिबा। जोंहा फैफिननानै काजलगाव सफैबाय, ओमफ्राय मिस्थि जाबाय जोङो। ओमफ्राय बेनोमोन लोगोफोर आंनि दिनैनि भिडिअ'आ। बाय बाय।